गुड मर्निं सनाफोर, गोजोन फुंबिलिनि गासैखौबो बरायना लाग्रोबाय सनाफोर। आंनि ब्लगाथ' बेनोखासै सानफ्रामबो आंनि दिना बोरैहाय बारलाङो बेनोखासै। ओमफ्राय दा गामियाव थांनो ओंखारबाय आरोना सनाफोर, बेखौनो ब्लग लाबोलायबाय आं। अननानै जोबजासे नायना होदो सनाफोर, सापर्ट खालामना होदो अननानै। মোক মাতছে টাইমে নাপায় ৰে। অঁ, যাম ৰ, একদিন যাম ৰ। बर' गान बुजिनानै एसे नाजायोमोन। हाजेनबाय नै सनाफोर। नायगाव ना আজি কি বাৰ? সোমবাৰ। কাগজ দিব লাগে। गानाबो जि मोजांसो दामबावलायदों नै। बर'आ मोनखावासै नाखिब्रा बर' गान শুনি আছে। কথা এটা বুজি পাই না। অ, মই ভাবিছো আছে নাকি बर'। दिनैनिफ्राय हाजेनबाय सनाफोर, माब्ला हायो फैगौ फैगौ एसे सानजौबोबाय। आं बिदि माइ हानाय सिबिं हानाय बिदिखौ हानो रोंखायो आरो सनाफोर। हजों जोंहा न'आवबो बिदिनो मालाबाफोर सिबिंफोर माबायोबा सिख्लायावबो हानो मोनबोखादों आं। एसे एसे एनैखौ हानो रोंखागौ आं सनाफोर, न'आवबो एसे एनै मावबोनो मोनखानाय नालाय आङो, ओंखायनो रोंगौ। दैजोब सनाफोर, दैयानो रानाखै जब्ब' जाबाथार। देग्लाय जेरावबो दै रानाखै आरो जोंहानि दबला सेमोन आरो गोरानसोमोन। बोराया दसे हाफानो थिननायखाय हाबाय नै सनाफोर, दसे हाफादो होननानै आरो। ओमफ्राय खासियाबो एक्सट्रा लाबोखादोंमोन नालाय। जे गुमा फायसे रबिन ये মেলা কাম। হা খামাছে ক'ত কাম কৰিছে? 7 মন। 7 মন। সিধা। সিধা কি? হাতে নিয়ে। 500. हा? माइ हाग्राया नै सासे फैदेरबाय, खासिया गंसेल'मोन नालाय नैबे माबानो आरो नैबे सासे फैनायनो मोदै फैलायलायो आरो। नैबे सासे उनाव फैनाया जबान खानायाव गैयामोन आरो, बैसोर साब्रैल'मोन। ओमफ्राय बेहा ओरैनो मावस'लाबायनानै होग्रा आरो। गोदो जोंनाव दाहोना थानायमोन ना मानो, मोनलोंबानो माने मावलाबायो आरो। ओमफ्राय नैबे ओरैनो फैदेरनानै हाफैबाय आरो। दा मा लांगोनथाय बेहा, जौनि दाम लांगोन ना हाजिरा लांगोन मिथिला, जायखिजाया हाफैबाय। नाबो होनोबो हाला बिसोरखौ, मालाबा लेंबाबो मोनफिननाय नङालै। खाय खाय बिन्देल रे बिन्देल बर' ना आदिबासि? এই যে ঘুমারে আয়ো দুইটা দুইটা ওই এই যে রবিন এটা করতো, এই যে দুইটা পাইছে খামরা দাদা আছে। दे এফালে আহিছে চব গুমা গেলা। माइया ओरै खर'आव बारा जायाखै सनाफोरनो, बजायानो खमथार। ओरै बै ससेनिफ्राय जादों आरो। এই যে এফালেও আছে र'। फैसे নে যে দুটা। এই मा बुस्थु साफैदोंमोन आरो नों? मोदै ओंखारलायो आरो बेयाव। होमबाथ' मोदै सु थालांगोनलै बेहाय। दङलै गुमा गोथाव दं। दैयानो देग्लाय रानथ्रासैबा सेमोनलाय रानदोंमोन। ओंख्रियाबो मोनबाय नै सनाफोर। दुन्दिया होबानो माबाबाय आरो मोनबाय। दुन्दियाखौबो एसे बुरजा होनोसै। दा एसे बुरजाखौनो मोनबायना, मुथाया एसे गिदिर जाबाय। दाख्लै सप्ता खनसे सिगांथ' साननो हालायनायसोमोन आरो दुन्दियाया, एकदम ओंख्रि मोनसेयाव दोंनै दोंनैल' जानांगौमोन। नै दा एसे बुरजा मोनबाय नालाय ओंख्रियावबो बुरजाखौनो होना होबाय। नै सनाफोर फाइनालि मोनमारबाय बोराय संनाया। ओंखाम ओंख्रिया मोनबायानो सनाफोर। बोराया बेसेबा गोबाव संबाय, गोथाव जाथारबाय खोमा बोराय संनाया। जा थावबाबो थावाबाबो गोथावसो होननांगौ, नङाबा उनहालागै संनाय मोनजानाय नङा एन हाउसआ। ओंखायनो गोथावखौनो होननानै बुंसै थावबाबो थावाबाबो। दैयाबो नै सनाफोर जोंना फिल्टार खालायाबानो लोंजाया, आइरन आरो कल दैखरखौ जोंहा बरिं खालायाखै, ओंखायनो बिराद आइरन ओंखारो आरो। अरिजिनेल सावना मानोबा मा होनो बिराद थेरदोंमोन आरो, ओंखायनो भइस दाबिं होबाय आं। लाइया जि गोथाव मोदोमबाय सनाफोर, ओरैबायदि गोथाव मोदोमबाय नै, मोनखांजोब्बायबो। दै गुदुं एसे जाननानै ओंखाम जानोसै। ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय सनाफोर। आं ओरैनो ओंखामल' जाननानै होदों, ओमफ्राय लाइ एवदों आरो आं। ओमफ्राय बोरमा टमेट' आलु बोरायासो संदों। माबायदि जायो नायसै जानायनानै। लाइयाबो मोनबायानो नै सनाफोर।